खुलुमबाय रायजोफोर नैबे मोनाबिलि समाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायनाय जाबाय। आङो नोंथांमोननो दिनैहाय इम्परटेन्ट भिडिअ लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे खोनासंलां। नोंथांमोना ससियेल मिडियानि गेजेरावहाय गोबां गोसारबाय थानायखौ नुनो मोन्दों, भाइराल जाबाय थानायखौ नुनो मोन्दों। हाग्रानि संखिया खम मासे दाउ बुथारनायनि थाखाय जोंनि चिरां जिल्लानि खुंग्रिं ओनसोलनि आरो बिथांमोनखौहाय दिनै फरेस्ट बिफाननि मानसिफ्रा खानायबो जाबाय आरो जेलावबो हरनाय जाबाय। नोंथांमोनाबो बेखौहाय ससियेल मिडियानि गेजेरजों बयबो मिथिबाय जानो हागौ। बिथांमोनखौ हमैनि सिगां गोबां आफादफ्रा दाबि खालामदोंमोन बिथांमोनखौहाय एक्सन लानांगौ, एरेस्ट खालामनांगौ, नैबेफोरबायदि दाबि खालामदोंमोन। बिथांमोनखौ दा हमनाय जाबाय। नाथाय मोनसे थालांबावबायना रायजोफोर, नैबे थालांनायखौ आङो नोंथांमोननि गेजेरावहाय आपडेट होनानै होनो गोसो जादों। दा बिथांमोनाथ' बै मासे दाउ सिथारनायनि थाखाय हमजाबायानो, नाथाय आरो बिनि उनाव दंबावो। फेसबुकआव मोनसे भिडिअ गोसारबाय थानाय नुयो, माब्लाबा मोफौ जानाय, माब्लाबा दाउमासार जानाय, माब्लाबा दाउखि बुथारनानै जानाय। बिथांनि फेसबुकआव जोङो बेफोरबायदि बुथारनाय, सावजानाय, एवजानाय बेफोरबायदि भिडिअखौ जोङो सम सम नुनो मोनबाय थायो। नाथाय दिनै बे भिडिअखौ आङो नोंथांमोननो देखायगोन। मुङानो जाहैबाय नेरसोन औवारि। बिथांनि गामिखौ थोंजोङै मिथियाखैब्लाबो बिथांनि जिल्लाया क'क्राझार आरो पुर्बजरा थिपखाय होननानैहाय जोङो मिथिनो मोननाय जादों। दा नोंथांमोना बिथांनि भिडिअखौ नायबायानो जानो हागौ। भिडिअखौ नायखांनायनि उनावहाय नोंथांमोना दिनै बुंदो, बिथांमोनखौ एक्सन लादोंब्ला बिथांखौ मानो एक्सन लानो हायाखै? नोंथांमोनाबो बे भिडिअखौ शेयार खालामनानैहाय दाबि खालामनांगौ, बिथांखौबो एक्सन लानांगौ। जोंनि हाग्रा बिफाननि फरेस्ट आरो रेन्जार बिथांमोना खोमसियाव जाफ्लेबाय थानायखौ जोङो स्राङाव लाबोनानै होफैबाय। खामानि मावनांगौआ दा सारमोननि खामानिसै। आरो बेफोरबायदि हाग्रानि जुनार बुथारनाय, मानाय, गावथारनाय बैफोरबायदिखौहाय बासायनांगौआ जों रायजो राजानि बयनिबो बिबानसै। बिनिखायनो बयबो बुजिलायदो, सोरबाया बेफोरबायदि इलिगेल मावदोंब्ला माने बादा होनाय थानांगौ। आरो आं बेखिनिखौ बुंनानै दिनैनि भिडिअखौ दोनथ'बाय। गोजोन्थों, बाय बाय।